BTCआव फिन मैदेर आरो मानसिनि गेजेराव दावहा सासे दुखुथिया सुबुंनि नखराव हाग्रानि मैदेरा गाग्लोबनानै सिलिंखार खालामदों। BTCनि हाग्रा बिफाना मोजाङै नोजोर होयैनि जाहोनाव मैदेरजों गाग्लोबजानो गोनां जादोंमोन नामा? चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्ज दादगारि हाथिसार ओनसोलनि सिङाव थानाय मैनागुरि गामिनि थपसा बसुमतारीनि नखराव मैदेरा हरनि 12 रिंगायाव फैनानै न'खौ सिफायनानै गालाङो। थपसा बसुमतारीया रावबो गैजाया नखराव हारसिंल' होननानै मोनथिनानै मोननाय जादों। थपसा बसुमतारीया न'खौ लुफिननो थाखाय रां रुफानि आंखाल, बेराफारसे हाजिरा मावग्रा सुबुङा माब्रै लुफिनगोनखौ जिंगा सिदों। बेनिखायनो न'खौ लुफिननानै होनो थाखाय सोरखारनि सेराव आखाइ फोलावदों। बियो दिनै मोनानि 12:00 समाव मैदेरा फैनानै बे बिथांनि न'खौहाय उतपात खालामनानै दा सिलिंखार खालामजोबनानै दं आरोखि। ओमफ्राय दा माने बेहाथ' दा प्रेजेन्टआवहाय रावबो गैया, फिसाबो गैया, फिसौबो गैया, गाव हारसिंल' थायो। दा माने मानसिया माने हाजिरा मुजिरा मावनानै जायो। माने बेहा बे न'खौहाय रिकनस्ट्राक्सन खालामफिननो जेबो राहा लामा गैया। दा अन्नानैहाय सरकारा जुदि बेखौहाय नायोब्ला बिराद गोजोननाय मोनगौमोन आरोखि। बे मैदेरा दिनैहाय खेबनै जादों, खेबसे होहरखांखाबाय आरो उनावहाय नेक्स्ट टाइम फैनानै बिनि न'खौ धंस' खालामजोबदों आरोखि। आरो वालखौबो सफायलांजोब्बाय, ओमफ्राय खिरखि बायदिसिनाखौ बोफाय बोसि खालामनानैहाय माइरं, संख्रै बेफोरबायदि बायदिसिना बेसाद जानानै थांदों आरोखि मैदेरा मोनायाव। माबेसेमोन? मैदेराथ' जोंनि नुनायाथ' मासेल'मोन। माने बे मैदेरा बार-बार फैबाय थाखायो। दाख्लैबो खेबसे फैबाय आरो नै दिनै दाख्लैबो खेबसे बिनि खिरखिखौ बोखारलांखादों। ओमफ्राय दिनैहायबा हले बिनि ओंखाम संग्रा, उन्दुग्रा एकदम धंस' खालामलांजोबदों आरो। दिनै हराव मैदेर फैनानै गासिबो सिफायलांजोब्बाय, इन्जुर आरो वाल न'खौबो, सोरखारि न'खौ। खयथा समाव फैया? 12:00 समाव। मैदेरा माबेसे बायदि? मासेल'खा। हरसेयाव खनबेसे फैया? खनसेल'सो फैयो, खनसेल'सो फैनाय खोनादों। ओमफ्राय उनाव फैदों ना मादों बेखौ मिथिला। ओमफ्राय मा खहा जाखो? नै माबा वालानो माबाजोब्बाय आरो नैबे ओंखाम संग्रा दंमोन बेखौ फोसाबखायाखै आं, ओंखामल' सङो होननानै माबाखायाखै आं। बेसेबांसिम खहा जाखो ओमफ्राय जेनेबा? वालानो थांजोब्बाय नै। वाला थांजोब्बाय। ओमफ्राय दा बेखौ बानायनो थाखाय मा राहा दं? नांखागोन एसे गोबावैनो। नोंनियावथ' जेबो गैयाना? दा मा सानो जेनेबा? दा मा बुंनो गोसो जायो? दा सरकारा होयोना होआ, बेसेबां होबाबो बेसेबां होगोनथाय। दा 50-60 नङाबानो जाखाया। न'खराव सोर दं नोंसोरहा? आं हारसिंल'सो। रावबो गैलाना? रावबो गैला। माने अननानै होयोना मायो, जायखिया बिबा मा बुंहरगोनथाय। रायजो राजा बेखौबो आं बुंनो रोङा, गावसोर अननानै होबासो होबालाय नाजावगोन। रायजोखौ मा बुंनोथाय।